खुलुमबाय बिटिआर निउस चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामोबा साबस्क्राइब खालामदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो जाहाथे गोदान भिडिअ बानाय सिगां नटिफिकेसन सौहैनाय बायदि। धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय आहम बोराइ बाथौ इंराजि फरायसालियाव बाथौ आश्रम फरायसालिनि गोरायुं दिथागिरि सामलाय आफादनि आफादगिरि आरो गाहाय नेहाथारिया मैया मान बाउनाय खुंदों। मान बाउनायखौ आहम बोराइ बाथौ इंराजि फरायसालि आरो बुद्ध इडुकेसन फाउन्ड नि बानजायनायाव खुंफुंनाय जादों। बे मान बाउनाय बाहागो लाफैयो ड. प्रफुल्ल बसुमतारी बेबायदिनो बुंथियो। फाग्राबारि जनता गोजौ फरायसालियाव आहम गान्धी जयन्ती खुंनायजों लोगोसे आजिरा मोननाय फोरोंगिरि बिथांखौ बिदाय होदों। मैया बि. टि. आर. नि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीनि दैदेननायाव चिरां जिल्लानि बेंटल फरेस्ट मावख'आव 800 निबो गोबां फलान आरो बादागिरिफोरा गावसोरनि आइजें गुलि बारुद मैदेर हाथाय मैगं दंफां हाफायग्रा मेसिन साइखेल बायदिफोरखौ मैया गथायनानै होयो सरकारनि आखायाव। दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव क'क्राझार जिल्लानि पाटगाव गोजौसिन फरायसालि गेलेग्रा फोथाराव 2 अक्ट'बर हादरनि बिफा महात्मा गान्धीनि जोनोम सानखौ लोब्बा लाखिनानै गोजोन सुबुं गौमा मुलुगनां अहिंसा सान फालिनायजों आरो गान्धी जयन्ती सान फालिदों। बे हाबाफारियावनो प्रफेसार रमेश चन्द्र पाठक गागि गान्धी बायदि इउ. एन. ब्रह्म सुबुंथिनि फायखि बान्था मोनगिरि थुनलाइगिरि बिथाङा बाहागो लानानै खौरांगिरिनि सिगाङाव माखासे फोरमायो दि बिथांनि बायदि खामानि मावनो थाखाय माखासे नाजानांगौ खामानि मावनांगौ दं आरो समाजाव गोबां खामानि मावनो थाखाय गोजोन गोरोबथा एबा सान्थि नांगौ। बि. टि. आर. नि सरकारनि गोख्रों जाफुंसारनाय गोजोन आरो हाग्रा संरैखाखौ नोजोर होनानै गोबां फालांगिफोरा मैया गावखौनो गथायदों। मैया बि. टि. आर. आव मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीनि दैदेननायाव चिरां जिल्लानि बेंटल फरेस्ट मावख'आव 400 निबो बारा फलानफोरा गावसोरनि आइजें गुलि बारुद मैदेर हाथाय बायदिफोरखौ गथायनानै होदों। धेमाजि जिल्ला जरनाय जर'खाजों गेलेनाय फोथाराव टेम पि. के., एम. के., एम. बि. के., डि. टि. के. बानजायनायाव रां बान्थानि जोलुर बादायलायनाय होदों। बिनिनो मैया सेथि जोलुर बादायलायनाय गाहाय आलासि महरै जरनाय टिएम पि. के. नि गेलेमु नेहाथारि जयन्त बरिआ बेखेवनानै होयो लोगोसे खौरांगिरिनि सिगाङाव माखासे बाथ्रा फोरमायथिनानै होयो। सासे बर' सुबुं एबा बर' हारिनि थाखाय गोग्गाथाव बाथ्रा सासे मानसिया सेन्देलनि दारिमिन खुलिनानै गावनि जिउखौनो खुंनो हादों एबा सुंथानो हादों। गोजौनि सुबुं थुबुरमा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव गान्धी जयन्ती सान फालिदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव क'क्राझार जिल्लानि पाटगाव जौसिन फरायसालि गेलेग्रा फोथाराव 2 अक्ट'बर हादरनि बिफा महात्मा गान्धीनि जोनोम सानखौ लोब्बा लाखिनानै गोजोननि सुबुं गौमा मुलुग अहिंसा सान फालिनायजों आरो गान्धी जयन्ती सान फालिनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनि हाबाफारिया सोलिदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव क'क्राझार जिल्ला पाटगाव गोजौसिन फरायसालि गेलेग्रा फोथाराव